खुलुमबाय। दिनै 15 मे 2024 बुधबार। नगावनिफ्राय सासे IPL जुवा खेला होग्रा दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय जियारुल, कुवाइक'टा सात्रानि थागिबि आरो बियो गासै नगाव जिल्लायावनो IPL गेम्बलिंनि नेटवर्कखौ सोलिहोगासिनो दंमोन। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गखौ स्टेजआव आथिं हमना खुलुमनाय हमगार्ड जवानखौ आसाम पुलिसनि साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामदों। सासपेन्ड खालामजानाय हमगार्डनि मुङा जाबाय मिलिप्रभा सेटिया। इउटुबार बुद्धिराम ब्रह्मखौ एबसुनि मानसिफ्रा बुनायजों लोगोसे बुथारनो हुमखि होदों होननानै बुद्धिराम ब्रह्मआ अजद दैखांदों। बुद्धिराम ब्रह्मखौ एबसुनि मानसिफ्रा गंब्रै गारिजों फैनानै गारियाव दैखांनानै लांनानै बुदों आरो बुनानै इउटुबनि भिडिअखौबो डिलिट खालामदों होननानै बुंदों। 9:30 टाइमाव जोङो सासे आदैजों आंजों कुसुगाव बाजाराव थांनो होननानै आंनि बाइकजों थांदोंमोन आरो ओंखारलांदोंमोन। दा थांनानै मथा-मथि थाङै बिदिनो 1 किल'मिटारसो थांबायमोन जोङो। 1 किल'मिटार थांनायनि उनावहाय जों मोनसे LP स्कुल मोनहैबायमोन। दा बे LP स्कुलाव मोनहैनायाव माने हठाथनो गारि गंब्रै फैदों आरो। दा गारि गंब्रै फैनानै ओमफ्राय आंखौ लाखिदों, माने ओइ लाखि होनदों। लाखि होनबाय नालाय आंबो लाखिबाय। लाखिनानै दानाबा बिथांमोनहा नाम सोंबाय। ओमफ्राय नाम सोंनानै माने खिथाबाय, आंबो नामखौ खिथाबाय आरो। दाना नाम खिथानाय लोगो लोगो बिथांमोना आंखौ फुरा हामला खालामबाय आरो, एटाक खालामबाय, माने बुनायनि सुरु खालामबाय आरो। गारि गंब्रैनि मानसि, खमावबो 22 जननिफ्राय 25 जनसो मानसिफोर दं बिसोरो। ओमफ्राय जेरै गोसो एरै बिसोर बुलाबायदों। ओमफ्राय उनाव बुनानै आंनि मबाइलखौ सेख'ना लांदों। सेख'नानै लांनानै उनाव बिसोर मा खालामदों, ओमफ्राय आंखौ बलेर' थिखोनानै ओमफ्राय एबसु अफिसाव लांबावबाय। एबसु अफिसाव लांनानै आरो बेयावबो एबसु अफिसाव दर फांथेनानै बिसोर बुहैबावदों आरो। दा बिसोर आरो बुनानै मा खालामबावदों, माने दिनैनिफ्राय बिदि भिडिअ खालाम मोना नोङो, बिदि भिडिअ खालामबा नोंखौ दिनैनिफ्राय बोथ्रोदनानै लायनानै बुथारहैनाय जागोन होनना बिसोर आंखौ दम होदों आरो गाइस आरो लोगोफोर। दा बेसेबां दुखुनांथाव। दिनै एबसुआ माबा मोनसे भुल नुयोबा बिथांमोना मोजां खोथा बुंनांगौ, नङा होमबा? दिनै एबसुआ मानि गुन्दागिरि जाखो, माब्रै दादागिरि जाखो बिथांमोनालाय? दिनै गुन्दाफोरखौ दिनैहाय FIR होनाय जाबाय अलरेडि। दा आयेना मा राहा लायो बेखौ नेग्रोगोन। आरो आयेनाबो जुदि बिथांमोनखौ जुदि खुनु माबा लायाबा, आयेननि राहा लायाबा, जोंबो मा जागोन, माने बिनि राहाखौ जोंबो लानाय जागोन आरो। सिदा खोथा, बेयाव गिनायनि खुनु खोथा गैया। थैनाय थांनायखौ जेबो साना गाइस। दा जिखुनु दिनै घटनाया बिराद दुखुनांथाव जादों। दा बिदि जानो मोनामोन। बिथांमोना दिनै लाजिदों। बिथांमोननि गुबै खोथाखौ बुंनायाव दिनै लाजिनानै बिसोरो आंखौ एटाक खालामदों। दा बे एटाक खालामग्रा मानसिफ्रा क'क्राझारनिफ्रायबो गारि गंनै फैदोंनो बे, ओमफ्राय आंथ' मिथिया। ओमफ्राय आरो कुसुगावनिफ्राय गारि गंनै आरो। दा बिसोरनो बे एबसुनि गुन्दाफ्रानो दिनै आंखौ बुनानै माने माबानाय जाहैबाय आरो। दा अलरेडि बिथांमोनखौ दिनै केस होनाय जाबाय। दा केस होनाय लोगो लोगो आयेना मा राहा लायो बेखौ नायग्रोनोसै आरो गाइस। दा भिडिअखौ गोलाव खालामला लोगोफोर आरो गाइस, दिनै बेयावनो दोनथ'बाय। आंनि बे गुसुं माबाखौ, जाथायखौ दिनै खिन्थाबाय। आरो दिनैहाय बिथांमोनहा आंनि मबाइलखौ सिख'नानै आंनि इउटुबनि मोनसे भिडिअ दं, माने बेखौ दानना होजोबनाय जादों आरो। दा बे होमबाबो जेबो नङा, इउटुबनि भिडिअफ्रा फैफिनगोन। SDO सारानो बानायना होफिनबाय, फैफिनगोन आरो। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।